मोनसे बाख्नायजाथाव खौरां। चिरां जिल्लानि हानजासे खौरांगिरिफोरनि मोनसे बाख्नायजाथाव हाबा। नंगौ, सुबुंनि धोरोम आरो सुबुंनि अननायखौ दिन्थिदों चिरां जिल्लानि हानजासे मास मिडिया रिपर्टार्सफोरा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर बाजाराव गोग्लैसोनानै थानाय सासे न' बां मिथिरोङै सुबुंनो मोजां गानग्रा जि होनानै हेफाजाब खालामदों चिरां जिल्लानि हानजासे खौरांगिरिफोरा। बे समाव हानजासे खौरांगिरिफोरा मुगैनाय गैयालासेनो न' बां गैजायै सुबुंखौ अनखांनायखौ नुनो मोन्दों। न' बां गैजायै सुबुंनो मोजां गानग्रा जि होनानै एबा गानहोनानै मदद खालामनायाबो समाजखौ सोरांहोनो नाजानाय। न' बां गैजायै हाथाय बाजाराव गोदाव सोराव थाग्रा सासे सुबुंखौ चिरां जिल्लानि हानजासे बर' खौरां फोसावग्राफ्रा नुसननानै बिनि सायाव अनखांनाय फैनानै मदद खालामदों आरो मदद खालामनो मोननानै गोजोननाय फोरमायदों। लोगोसे मदद खालामखांनायनि उनाव खौरां बिजोंनि गेजेरजों बैफोरबायदि सुबुंफोरखौ अनसायनो आरो मदद खालामनो थाखाय समाजनि गोरों आरो धोनि सुबुंफोरखौ खावलायहरदों खौरांगिरिफोरा। बेराफारसेथिं समाजनि गोरों सुबुंफोरा एनजिअ सोरजिनानै बैफोरबायदि गोग्लैसोना थानाय सुबुंफोरनि सायाव हाबा मावोब्ला इयुनाव दुखुथिया हाथाय बाजाराव थाग्रा सुबुंफोरा गैया जागोन। लोगोसे सरखारनिफ्रायबो बैफोरबायदि थासारियाव थानाय सुबुंफोरखौ नोजोर होनानै मदद खालामनो खावलायहरदों चिरां जिल्लानि निउज पर्टेल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि जोहोलाव मुसाहारिया। नंगौ, बाथ्रा थारैनो सैथो। जितु जों दहाय सान्तिपुराव बाजारावहाय गोनांथार मोनसे खामानि लानानै जोङो खौरां बुथुमनो थाखाय जों बाहेरायाव ओंखारबोदोंमोन। बे समावहायनो सासे जितु सान्तिपुर बाजारावनो थायो होनना जों मिथिनो मोन्दों। बिथांनि देहाया एसे बेंगुराबो आरो बिथांनि जितु हालोद जोबोरैनो गाज्रि आरो बिथांनि खर'आ बारा मोजां नङा। बाजारावनो थायो होननानै जों मिथिनो मोन्दों। बाजारनि सुबुंफोरनिफ्राय खोन्थानाय बायदिब्ला बिथाङा जाय सुबुङा जोङो मोनसे ओरैबायदि थासारियाव बिथांखौ लोगो मोन्दों, माने बिथांनि गानग्रा जोमग्रा जिया जिनाय आरो माने बुंथाव जायै थासारियाव दङमोन आरो गोबां सुबुंफ्रा नुनानै बिथांखौ बाजार जानो फैग्राफ्रा उसुबिदा मोन्दोंमोन। बे हिसाबै जों नुहैदोंमोन। बे नुहैनाय असिलायैनो जोंनि खौरांगिरि लोगोफ्रा बिथांनि सायाव मोनसे अनखांनाय फैदोंमोन आरो जोङो जा हायो जोंनि थोरफनिफ्राय एसेब्लाबो बिथांनि जितु अबस्थाखौ नुनानै जोङो गानग्रा जि गस्ला आरो लंपेन्ट जोङो बिथांनो होनानै जों मदद खालामदों आरो बिथांखौ गानहोदों। आरो बिथांनि बै थासारि जितु बुंथाव जायै थासारियाव दंमोन बिथाङा, बेखौ जोङो गैया खालामदोंमोन आरो बाजारनि सुबुंफ्रा जोंखौ मोजां मोनदों। बे हिसाबैनो जोङो खावलायनोसो लुबैदों, माने बेबायदि जोङो गोबां जायगाफ्राव नुबाय थादों। जायफोरा न'खरजों सोमोन्दो गैया, आलाय सिलाय बाजारफ्राव थायो आरो माखासे समावहाय जानाय लोंनाय अबस्था गैयि बेबायदि थासारियाव थायो आरो गोदाव सोराव उन्दुनानै थालाबायनायखौ नुयो। दा बे हिसाबै बैफोर ओनसोलनि सुबुंफोरा, साननो हनो गोरों जोंनि समाजनि गोरों सुबुंफोरा, जायफ्रा एसे आखायाव थाखा फैसा दङ, जायफ्रा एसे धोनि, बेफोरबायदि सुबुंफोरखौ गावनि धोरोमनिफ्राय मदद खालामोब्ला माने जों सानो माने बेबायदि सुबुंफोरनि आंखाला गैया जागोन आरो बेफोरबायदि सुबुङा गैया जागोन। जों नायनानै थानो नाङा। जों सानो माने बेफोरबायदि सुबुं नुयोबा जोङो जेब्लाबो सहाय खालामनो, मदद खालामनो आखाइ फोलावनांगौ आरो जों खावलायनो लुबैदों जोंनि समाजनि गासैबो सुबुंफोरखौ, बेबायदि सुबुंफोरखौ नुयोब्ला जिहुथे बयबो अननानै मदद खालामो आरो हेफाजाब होयो। अब्लानो बिथांमोननि जितु समस्या जेंना बेयो जोंनि समाजनिफ्राय लासै लासैनो गैया जालांगोन। बेबायदिनो जोङो दिनैहाय बिथांखौ जोंनि धोरोमनिफ्राय जा हायो जोंनि चिरां जिल्लानि हानजासे खौरांगिरिफोर जोङो जयैनो बिथांखौ मदद खालामनाय जादों आरो। जोङो नुनो मोनो
माखासे उत्तर प्रदेशफ्राव गुबुन गुबुन हादोरफ्रावहाय बेफोरबायदि थाखोनि मानसिफोरखौ बबेबा NGOनि ओमफ्राय सोरबा बिदिनो पार्सनेलि आदर खालामनानै माखासे जायगा बानायना दोननाय नुयो दा बेनि बेलायाव जोंनि ओनसोलफ्रावबो बेफोरबायदि दोनोब्ला माबायदि जागोन होननानै नोंथाङा सानो? बे बेलायाव नंगौ जोंबो नुदों, गोबां जोङो नायदों, गुबुन गुबुन जायगाफोराव माखासे सरकार धोरोमनिफ्रायबो बिथांमोननि जिथु समयसाखौ फोजोबनो थाखायहाय दोननाय आरो फोसाबनाय, बिथांमोनखौ नायनाय बेफोरबायदि माखासे थावनिफोर बानायनानै बिथांमोनखौ नायनाय जायो। नाथाय जोंनि आसामाव आरो बड'लेण्डआवहाय जोङो नुनो मोननाय जायाखै। बे हिसाबैनो जोंनि समाजनि माखासे गोरों लाइमोनफोरा माखासे NGOफोर खुलिनानै माखासे टिम बानायनानै बैफोर सुबुंफोरखौ नायनो थाखाय खामानि मावनो हायो आरो सरकाराबो निस्सय जुदि बिदि मावोब्ला हेफाजाब होगोन। आरो जों सानो जे सरकारनि थोरफनिफ्रायबो बैफोरबायदि सुबुंफोरखौ नायनो थाखाय जायफोरा गोदाव सोराव जानानै दङ, जायफोरनि खर'आ बारा मोजां नङा, जायफोरा न'खरजों सोमोन्दो गैया, हाथाय बाजार गोदाव सोराव थायो, जोङो थोंजों बुंनो थाङोब्ला बिथांमोनखौ जोङो माखासे फाग्ला फाग्लि होननानै बुंनाय जायो। नाथाय जोङो बेफोरबायदि दायथ' लायोब्ला निस्सय खायसे सुबुङा फाहामजागोन आरो बेफोरबायदि सुबुङा गैया जागोन। बेखायनो जोंनि माखासे गोरों लाइमोनफोरा बेफोरनि सायाव मोजां सिन्था खालामनानै बेफोरखौ फोसाबनायनि राहा लानो हायो आरो जोङो लानो हानायखौ माने मिजिंथिनाय जायो आरोखि। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।